तारिखआव जि इलेक्शन कमिशना मोनसे खसरा फोसावबाय बेवहाय जों नुनो मोनबाय जोंहा सम्पूर्ण बिसाग दंमोन BTC आव मोननै लकसभा समष्टि जागोन जोंहा बिनि सायाव जेबो डाउट गैयामोन किन्तु जों दाख्लै नुनो मोनबाय क'क्राझार जों ST मोननो हाबाय किन्तु जोंनि खावसे जि माने विधानसभा समष्टि थाबाय 6टा समष्टि थासेयावबो आवगोलनि मंगलदै बादिनो लाखिनानै मात्र नामखौल' बदलायनानै जिहेतु दरं बायनानै होबाय जोंहा बेनि सायाव सम्पूर्ण जों बेखौ माने बाधा दङ जों बेखौ एक्सेप्ट खालामनो हायाखै जों बयबो आसामोन आरो 2008आव जि मोनसे इलेक्शन कमिशना ड्राफ्ट बरनदोंमोन बे ड्राफ्टआवबो BTCनि सिङावहाय क'क्राझार उदालगुरि मुंनि मोननै लकसभा जागोन होननानै बेवहायबो दंखायोमोन जोंहा ओंखायनो बिनि सायाव माबा मोनसे जे खेलिमेलि जागोन जोंहा जेबो डाउट गैयामोन जोंहा मोनसेल' डाउट दंमोन जोंनि BTC ओनसोलाव पार्शियेल नन पार्शियेल कमप्लिटलि जेसेबां दङ बेफोरखौ जों मिलायनानै 15निफ्राय 16टा जोङो MLA समष्टि मोननो हागोन ना हाया जोंहा बिनि सायावल' गिनाय दंमोन नाथाय जों नुनो मोनबाय 15टा समष्टि बेवहाय जाबाय जोंहा बिनि सायाव बुंनांगौ गैया जों बिनि सायाव गोजोननाय दङ नाथाय 15टा समष्टि थासेयावबो आरो बिनिफ्राय जोंनि BTC सक्तियाव जिहेतु बुंखानाय दङमोन जेब्ला डेलिमिटेशननि एक्सारसाइज जागोन अब्ला BTC ओनसोलाव बाउन्डारिनि सिङावहाय MLA समष्टिबो बानायनाय जागोन लकसभा समष्टिबो बानायनाय जागोन बे थासेयावबो दिनै जों नुनो मोनबाय बेबादि दाख्लैनि खसरायाव जों नुवाखै ओंखायनो जों सम्पूर्ण जों दिनै बिनि बिरोधिता ओंखारदों जोंना दाबिया बेनो दरं समष्टिखौ सिफायफिननांगौ आरो बिनिफ्राय जोंनि सिङाव थानाय जि 15टा विधानसभा समष्टि बे 15टानि गेजेरावनो मोननै लकसभा जोंनि BTC सिङाव होनांगौ जों बेखौनो दिनै जों दाबि खालामदों आरो जोंनि दाबिनायनि मेन थांखिया बेनो BPF दोलोनि जोनोमा जादों BTC जोनोमनि उनाव जोंनि आसोल थांखियानो जाहैबाय BTC आव थानाय जेसेबां जाथि जनगोष्ठी बयखौबो खौसेयै लाखिनानै गोजोन लाबोनानै उन्नयन खालामनाय आरो बिनि जि जोंनि सांबिधानिक बाबै जों बे BTCखौ मजबुत खालामनाय नाथाय दिनै जिबायदि जों खसरा नुदों जों बेवहाय नुनो मोनदों जोंनि BTCखौ दुर्बल खालामनायनि मोनसे खैसारि सोलिदों ओंखायनो जों दिनै BPFआ ओंखारबोनांगौ जादों जिहेतु जोंनि थांखियानो जाहैबाय BTC आव शान्ति लाबोनाय डेभेलपमेन्ट लाबोनाय गोजोन लाबोनाय लोगोसे सांबिधानिक बाबै बे BTCखौ गोख्रों खालामनाय जिहेतु दिनै जोंनाव खैसारि सोलिदों बेखौ जों दिनै नुनानै जों गथाय रायजो राजाखौ लानानै जोङो BTCखौ दिनै जोङो बासायफिननो थाखाय जों दिनै ओंखारबोदों दा ओंखायनो बेनो दाबि जेरैखि जाया दरं लकसभाखौ सिफायफिननानै जों लुबैनाय बायदि जोंखौ एकर्डआव बुंनाय बायदि जाहाथे जोंनो मोननै लकसभा होयो जों दिनै बेखौनो जों BPFजों लोगोसे डिमान्ड कमिटि आरो लोगोसे गोबां दल संगठन जाथि जनगोष्ठी भाषाजों जेबो खोथा गैया जों जयैनो बेबायदि बे फारिलाइखौ लाबाय आरो जेब्लासिम जानाय नङा जेब्लासिम जोंनि बे उदालगुरि समष्टिखौ लकसभा समष्टि हिसाबै सेपारेटलि बानायनानै होनाय नङा अब्लासिम जोंनि बे आन्दलना थांबाय थागोन सेपारेट उदालगुरि लकसभा समष्टि दानायनि बे आन्दलना थांबाय थागोन रायजो राजाखौ लानानै आरो बिभिन्न जाति जनगोष्ठीनि धर्मावलम्बीनि मानसिफोरखौ लानानै बिभिन्न संगठन राजनैतिक अराजनैतिक संगठनखौ लानानै जोङो थांबाय थागोन दिनैनि बे फारिलाइयाव गोबां गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरा बाहागो लाफैदों नेपालि बाङालि बिहारि आदिबासि सान्थालि बा बेबायदिनो गोरखा बा असमिया आरो माइनरिटि बा बेबायदिनो राभा गार' आरो गुबुन गुबुन हारि बेबायदि गियार सम्प्रदायफ्राबो बेबायदिहै बाहागो लाफैदों लोगोसे बेयाव गुबुन गुबुन संगठनफोर जेरै XNDF-फोरनि जे क'अर्डिनेशन कमिटि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों लोगोसे बेयावनो बे अल बड' वुमेन वेलफेयार फेडारेसन बिसोरबो बाहागो लाफैदों बेबायदिनो राभा जातीय परिषदा बाहागो लाफैदों बेबायदिनो नैबे गोरखानि जायफोर आफादफोर बेफोरो खुब बाहागो लाफैदों आदिबासिनि बेबायदिनो मुस्लिमनि नेमसु बिसोरबो बाहागो लाफैदों
बेबायदिनो बे बाङालि फेडारेसन जुब छात्र फेडारेसन बिथांमोनाबो बाहागो लाफैदों आरो बेबायदिनो गुबुन गुबुन जायफोरनोखि माहारियारि आफाद बिथांमोननिफ्रायबो बाहागो लाफैदों आरो जों दिनै बे गासै बाहागो लाफैनाय साफ्रोमखौबो जोङो साबायखर बावहरदों हाजार हाजार जोङो साबायखर बावनानै जोङो बिथांमोनखौ आरोबाव उननि फारिफोरावबो